Hello logofer, good morning, welcome to the stream. Baje जोंहा बिराद गोजानाव थांसिगोन दिनै ओमफ्राय नै बाजेखौ एयारपर्टसिम दोनना फैनो गुवाहाटी एयारपर्टआव लामाफ्रावथ' मा जागोन मिन्थिया डिस्ट्रिक्टथ' बारनो मोनामोन ओमफ्राय नायनोसै नायलांदो भिडिअखौ डिमाकुसि टु गुवाहाटी एयारपर्ट थांफानो Iya. Abtang-abtang जोंना हायबा गाहाम जोंखौ लेटद्रायबा जोंखौ हमो जोंना दा आरो बन्द जागोन ना दा जोंनाबाथाय आरो बुजाखाबाय आरो नोंसोरनि टाइमावसो सिखिनि मथ थानायसो लायगोन ना सोलायबाय गरेश्वर Daso lama gua macam. गरेश्वर टाउन 3000 से जाइन Anong lahay na ba ngayon eh? Sige na ba? Tahu sebaik Goreশ্বর udah abiniफ्राय full बिरसै लाखिना गैला माने डाइरेक्ट थांसिगोन बाक्सा डिस्ट्रिक्टआव फार्स्ट टाइम फैबायलै First time. गरेश्वरबो नुबाय आं गरेश्वरबो नुखायाखैमोन गरेश्वरबो नुबाय आं मा नुबोखो लामानिफ्राय फार्स्टनिफ्राय भेरगाव सेंखार भेरगाव बिनिफ्राय खैराबारि ओमफ्राय दा फैनानै गरेश्वरनिफ्राय मा नुलाङो नायलाङोसैलाय बे लामाजों फैफेराखैना बेलेग डिस्ट्रिक्टनि गहपुरनिफ्राय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय सनितपुर बारबाय सनितपुरनि उनावहाय उदालगुरि मोनबाय उदालगुरिनिफ्राय आरो दा बाक्सा मोनफैबाय ओमफ्राय दा बेनिफ्राय मा नांलांगोन नलबारि डिस्ट्रिक्ट मोनलांगोन नामा नलबारि ना मोनला बाक्सा मोनबाय नलबारि मिथिला कामरुप मेट्र' कामरुपखौ मोनहैथारा ना कामरुप मेट्र'खौसो डाइरेक्ट मोनहैगोन नामा आं मिथिला मुकुटापुर बायहाथा मोनसिगोन 11 किल'मिटार दंबावो बायहाथा मोनबाय फासिबायलै ट्रेफिकआ Rasa bindas.
रायज्लायदावैनो आंनि नोजोरा आंबो दिनै नोंनिनो जाबाय नोंनिनो जाबाय रायज्लायदावैनो आंनि नोजोरा आंबो दिनै नोंनिनो जाबाय नोंनिनो जाबाय मोनफैबायलै एयारपर्ट बे समावनो बाय बाय होननांसिगोन जों SBI, thank you. Welcome to Lokpriya Gopinath. Beria sedunia pandai saya mau polis ya survive deh. Ay aram thôi cái mình này. Đi này chưa có sự thăng lại phải lại mình giờ. Anh xe đấy sao kìa, ấy thì học bên đâu chị. Ini hablang, masuk. Ya food. Bye bye. बिराद गरम ओमफ्राय दा जों फैफिनबाय एयारपर्टनिफ्राय जों फैफिननानै जों माबा बे मा जायगाथाय आमिनगाव
आमिनगाव जायगायाव आमिनगावहाय दं जों सफैबाय ओमफ्राय सुपार स्पेसियालिटि नारायणा सुपार स्पेसियालिटि हस्पिटाला ए गुदियाव दङ जों दायो बे गुदियाव थाथ'दों आरो जेनेबा माने फार्मासियाव हाबदों आरो ओमफ्राय मुलि लांफायनो ओमफ्राय दा दिनैनि भिडिअआ बेनोसै आरो सर्ट भिडिअ मा खालामनो ओरैनो जास्ट न'निफ्राय बाहेरायावबो ओंखारनाय गोबाव जाबाय ओमफ्राय ओरैनो सर्ट भिडिअ थांलाय फैलायनि सर्ट भिडिअ लानो होननानै आं लाबाय ओमफ्राय नोंथांमोनखौ आसा खालामो स्टे सेफ स्टे एट होम न'आव थाबाय था माने बारा ओंखारलाबायनाङा आर्जेन्ट बा माबा मोनसे इमारजेन्सियावल' ओंखार बेबायदि आरोना जों गाव गावनि थाखाय सेभ खालामनाया मोजां स' स्टे सेफ स्टे एट होम see you in the next video bye bye